हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सुबिदा दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै बरायनानै लाग्रोहरनाय थाबाय आरो खुलुमहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे ब्लग स्टार्ट खालामलायबाय लोगोफोर आब'मोननिफ्राय आरो आंथ' न'आवनो दंफैयो नालाय ओमफ्राय दाख्लैयो आगै राजिबजोंबो लोगो हमबाय आरो मा खालामदोंमोन आरो नों बे बथलखौ मा खालामनो लादों गुजुनायावनो जा खाबियो आं अननानैसो थिनदोंथ' नों लोंनो नाङा ना नों लाखाबाय नालाय ओंखायनो आङो लोंदो होनबाय। थांसै थ' लेट जाबाय हाय मिस्टारा आनैया माबासो मोजां मोनोमोन थानो हास्लाबला आं खमबिना जाबायलै बुलि खानायखौनो हसारदों मोजां दं हसारनानै थांदोथ' दाखाथ' नै लाव थाइनै लाबाय आं मुला दरनै लाबाय मैगं गैथ'आ मुला जाना जाया जोङो दा बेरायहैनोसो नागिरदों अबाव थांनो नागिरदों होनबा सालखाथियाव थांनो नागिरदों लोगोफोर माने आनैनि फिसाजोआ एसे लोमजानानै दंगासिनो नालाय बेखौनो जोङो नायनो नागिरदों नोंथांमोनजोंबो आं बेखौनो शेयार खालामलांनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा सालखाथिनि भिउफोरखौ ना नायलायबाय थादों होमबालाय नोंथांमोनहा नायलांबाय थादों। मेथाइ एसे लानो नागिरदों नै मिस्टि ओरै बयलार दङ मा बयलार बेलाय जेनेबा ओरै बे बयलार हासुङा खेबहरनाय हासुङाव बयलार होनो ओइ जोंसो नुयो बबै खाफाल मोजांथार ओमफ्राय नै दै फुदुंग्राया ओरै लारि लारि दंना लोगोफोर मा मा खालामोथाय आंथ' मिथिला बेयावनो मालाय गोबां मानसिफोर खामानि मावनानै संसार जानानै दं आरो न'खर दानानै दङ बेयावनो माने मेरला खामानि मावफैयो मानसिफ्रा थांसै मोनथ'वाखै नालाय लोगोफोर मोनहांहां जाबाय ओमफ्राय ओरैनो दसे ओंखारदोंमोन आरो जोङो नायनो होननानै जों दा आनैनि न' मोनफैबाय औ माबा आब'नि न' बियो मोनफैबाय जोंनि आनैनि फिसाजोनि न'आव आरो आब'नि न'आव नायनोसै दा खनसेनो जादों नालाय बे बयलारा नैबे आब'मोननिबा आनैमोननिफ्राय 100 मिटार गोजानल' बारा गोजान नङा बेयो बिनो नांगौ नालाय बिनो 100 मिटार गोजान जाबावो दालाय जावैसोआव गथ' मोजांखा नरम सादा न'आव टाउन बानायगोनब्रा ना औ आबौआ बेनो जोंहा नैबे आनैयाबो ओरै फैलाय आनै
र' मालानिफ्राय दंफैया नै हा मालानिफ्राय दंफैयो आंथ' थांनाय जाया नै मैया फैनानै हर थालायबायानो फिसाजोनावनिफ्राय फैफैयो बे आनैया ओमफ्रायसिम खालामनाय नानै रावबो गैया फिसाजोनावबो थाफैनांगौ उन्दैफोरना न'आ नै ओइ बिसोरलाय किटि सरि मा नामलाय सुइटि ओमफ्राय बैना मा नामलाय नोंना सोरना मा नामलाय लिसा मालाय लिसानि हाउसआ बिराद बिउटिफुलखा दलबो दंलायलायो नै बुथुला खोमसां नोंसोरखौ जोंनि बाजै बिबाजै असेनि फंबायनि हिनजावफोर गोजा बिसोरो सानैया आंनि ब्लगखौ नायाखै नुबादां नोंसोरो मिथियाना सबिता दैमारि ब्लगाखै बेरायफैदों बिसोरबो नै आब'मोनाव ओमफ्राय न' सिङावसो दंजोबो बिसोरो साहा फुदुंदों आनैयाबो नेथ'बाय थानोसै दसे दा साहा लोंसै ओइ उन्दैफ्रा नायलाय गेलेनाया गेलेनोबो जा मोजांखाना जायगाया लांदां दाथ' मोजां थाबसिनानो जा मोजां बानायनानै दोनदों उन्दैफोर दंना ओइ बिसोरनो थुनलाय दोनदो बे बेवाइनोबो दोनलाय ओइ बैयाव फुल दङ बैयाव लायना फै बे बेवाइनोबो दोनलाय मिस्टिया मोननै खोमा दोनथां मिस्टिया हो itu sana दोनदो मिस्टिया दोनदो नोंनि बेवाइया माबायाव मोननाया आंनो खिन्थाहरलायनाया खामानि मोजां मावनायनि माबा गिफ्ट मोननाया बेनो गिफ्ट मोननाय माने अबेया माने ओरैबायदि मोजां खामानि मावो बिमा बै माबायालाय बावलायनि बिदिया लाबो माबा प्राइस मोनलायो आरोना जिरायदो सबथानो नया जोंना बैयावनो मावो खोनानो खाथियावनो न' मिस्टियानो मेथाइ सेथाइ जेबो मिस्टि थिस्टि लायनोनो मोनाखै सौखि नै माबाया आनैया मेथाइ जाहोबाबो खिन्थाहरासै नामा मेथाइ जाहो नङाबा नोंनि बेवाइखौ मेथाइ आरो सोमोन्दो गैया नाङा पेकेटनिखौ जायो आब'आनो जाया उदैयानो गांगांनै आं जाया बेखौ जाया न' सनाफोर न' सबथानो मोनसिनांगौ नांबाय थाला जानानै दैसो थान्दा जायो बे नोङो ओरै फैदो आंबो गायाव ओरै फैदो दे खुलुमदो दे दे नै माबा आब'आबो ना आरो बा खाथि बे आब'आ स्कुटि लादो दाब्रायबो गैया मानि मुनियानो आबै सना जेबो गैया जोंनाव जेबो मोनजायाखिसै आबै जालायानो जारला फरायनानै गिदिर साख्रि मोननानै देनां आबौ मोजां इन्जिनियार मोनथों बिराद आंना फैसा बिगाफोरब्रा लाय आब'ना फैसा खुस्रा गैया एक्स' थाखा खुस्रा गैया आंनावबो गैयाना र' फै
फैदो फां मोजांथारलै ओमफ्राय बे गय बागाना नैबेयाव सोरनिथाय नायलाय नै फैसा फिसाफोरना जानाय बे गय बागाना सोरनिथाय गोनांनि आइ सना थादो दे आं माबा गोनांसो लोखिदे नाङा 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 जिं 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 गय गायनानै नै कारेन्ट दं गायजाया कारेन्ट दङ बैथिं गायदों सोरनिबा हेनसेर थांसै थादो दे आब' दे नै देनां गारि गिदिर बायबा आङो रावखौबो नेथ्रा आङो ब्लिं ब्लिं फैबाय थाथारगोन आं बेखौल' सिन्था खालामबाय आङो माला फैनो हागोनथाय फैबाय था औ आं जा बेरायग्रा जागोनथ' देनां नोंनो सोलों औ आं सोलोंखागोनानै रोंजोबखायोना आङो औ स्कुटिजों गोग्लैनाया गोदोनानै बलाव अके अके नै आंनि फिसाजोखौ बुबावनोसो नागिरदों नै बिनि फिसाजोखौ दोखो दोखो होनसै मालायनि फिसाखौ बुनो नागिरदों थादो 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 बाय बाय मोजां जिराय थांबाय थानोसै जोंहा